नोंथांमोन साफ्रोमबो मिडियाखौ मान बावबाय लोगोसे नोंथांमोननि थ्रुयैनो जों गासै बर' हारिनि गाहाम हामलायनानै जों फैगौ माग दाननि नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ सान बे बाथौ सान फालिगोननि फंनैसो नोंथांमोननि दारानो मिथिसार होनो लुबैदों। माने जों देग्लाय नैथि मंगलबार माग दाननि नैथि मंगलबार जे गोथार बाथौ सान बे बाथौ साना जानुवारि दाननि 22 अक्ट' खालि गोलैदों। नाथाय दा जोंना जिहेतु थानसालि लुनाया दासिमबो जाफुंजोबैखाय माने बेयाव जों दा स्थायी मोनसे दा बाथौ थान गैथ'यैखाय दा जोंहा जिहेतु नै गोथार बाथौ सानाबो फैगौ। बेखायनो बे गोथार बाथौ सान फैगौखाय जों थानसालि लुनाया फ्राय जाजोबाखैब्लाबो एसे आद्रा दंब्लाबो जोंनि बे माग दाननि जे नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय सिजौ गायगोन जों आरो बे सिजौ गायनायखौ जों जानुवारि दाननि 22 अक्ट' खालि लाहार फाहार खालामदों गायनो थाखाय। आरो बे सिजौ बारायनायाव जों माखासे आइजोफोर थारमाने 15 बोसोर बैसोनिफ्राय 25 बोसोर बैसोनि आइजोफोरखौ माखासे मिडियानि थ्रुयै अनलाइन थ्रुयै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैबो आं फोसावनो लुबैदों। जों माने मोनसे आर'ज बिलाइ बिदों। थारमाने जाय जों 22 जानुवारि खालि जे सिजौ गायगोन बे सिजौ बरायनायखौ सिजौ रुजुननो जोंनो बे 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि गेजेराव थानाय आइजोखौ जों हांख्रायदों। माने जों बिथांमोननि नाम माने माबादों। बेनिफ्राय जाय बिथांमोना आर'जलाइ गथायनानै होगोन बिथांमोनखौ जों माने लटारि गेलेनानै जाय खाफाल गोनाङा माने बे लटारियाव गोलैगोन बिथाङा माने बे रुजुननायखौ सिजौ रुजुननाय भागखौ मोनगोन आरो बेखौ जों 20 जानुवारि खालि जों फोसावगोन। आरो बे जाय बिथांनोखौ जों बे हांख्रायदों लटारि गेलेनानै जाय देरहासार जागोन बिथांनो जों बे सिजौ बरायनायाव गाननाय गासैबो ड्रेस जेरै दख'ना होन ब्लाउस होन बा जोमग्रा होन आर'नाइ बेफोरखौ जों होगोन आरो थांलाय फैलायनि जे खरस जानाय लोंनाय बेफोरखौबो होगोन होननानै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों फोसावखाबाय। आरो बेखायनो जों सानसेनि हाबाफारि लानानै 22 जानुवारि खालि बाथौखौ माने सिजौखौ गायनाय जागोन आरो जोंनि गोथौआव गोदान जे बाथौ थानसालि लुदों बिनि गोजौआव जेयाव जोंना स्थायी जागोन। स्थायी जेराव बाथौ जों गायसननानै जों निगाजि फुजा होगोन बेयाव जों 22 जानुवारि खालि सिजौ गायगोन। आरो ओइ दिननिफ्रायनो जों माने बे थानसालिनि माने सिजौखौ माने निगाजियै लाखिनो माने अरायथानि थाखाय बेयाव लाखिनानै फुजिनो थिरांथा लागोन माने समायखिरा लागोन। आरो साफ्रोम रायजो राजाखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जाहाथे नैबे 22 जानुवारिजों लोगोसे 24 जानुवारिनि जे गोथार बाथौ सान बेयावबो नुजाफैनानै जोंखौ मदद होफैयो बाहागो लाफैयो बेखौ आं खावलायबाय।